दिनै आं नोंथांमोननो जोंनि लाइफ खिन्थागोन आरो आसाम फरेस्टफोरा हाग्राया माबायदि थायो। फार्स्टआवनो जोंनि न'आ फ्राय जोंनियासो दंफांनि नै बिदि गाहायाव बेबायदि बानायना दङ गोजौ आरो लोगोफोरनि बिसिनाया बेफोरो आइनि आंनि बेफोरबायदि थ' जोंनि लाइफआ बिदिनो ओमफ्राय जाय दं खिग्रायाबो गोजौआवनो दं ओमफ्राय बायजोआव दं बेफोरबायसा ओमफ्राय जों फिसा मैगं गायदो गावनो हायो आरो नोंथांमोना दिनै खिथालाङो जोंनि लाइफ स्टाइला माबायदि ओमफ्राय आं दा इसिंफोर खिनो जोंनि इसिङा होननायफोरबायसा नै जोंनिया हानिदो काजिरङा नेसनेल पार्कआव दंमोन आरो जोङो दा सिङाव थाब्लाथाय बहुत गेस मोनो हाग्रा गेजेराव ओमफ्राय दंफांफोरनि बिलाइ सब बन माखासे दङ बेनिफ्राय जोंहा लेट्रिना जोंनिया माबानि पाक्कानि ओमफ्राय नै दंखलनिया बे गोजाव दङ नाथाय बियो जा एसे गावदो फाहामनो फैगासिनो दङ साननैसो उनाव फैगोननो ओमफ्राय एसे गोबाव लागोन होनना बुंदों मानोना लामाफोर जाथ'वाखै बेनिफ्राय नै बायजोआव मन्दिर दङ नै सा मैगं फोदो बाखि बिथिंजाय हाग्रा जोंनि लोगोफोरा बाहेरायाव दङ दसे उनाव फैगोन बिसोरो टंनियाव माने बाहेरायाव मोनसे टंगिदों बेयाव थायो हर सानैया साब्रै दङबा जोंथ' लामा खाथियावनो दङ बेनिफ्राय फुरा 5 घन्टालागै थाबायनांगो भितरनि केम्पफोरा थाबायनानै थांनांगो गारि जानाय आरो थांलाय फैलाय खस्थ' जायो जों एसे लामानि 1.5 किल'मिटार जोंना नावजों थांलाय फैलाय खालामनांगौ लामासिम बेनो आं दा बांसिन प्लाम टीखौ बाहायो ओमफ्राय सिगाङाव सेटाफिल बाहायोमोन सेटाफिल साबसिनमोन बेखौ बाहायनानै बाहायबाय आरो आङो टेगाव नागोन प्रडाक्टआव नोंथांमोना बायना लाबा जाबाय जोंनिया केम्पआव जे सानफ्रामबो लिरो आरो नोंथांमोना सानदों खोमा साख्रि मावबा बिराद आजादि जागोनलै गावनो गाव संनानै जानांगोन आरो आसाम पुलिसफोरनिया मा ग्रुपआव मोनो मोजां संनो हागोन बा गाज्रि संनो हागोन बेखायनो गाव संना जानाय बायसा जाया आरो गावबा गाव संना जानो सोलोंबाना गोथाव मोनजागोन गावनि गोसो बायदिनो डिउटिया सानै बाहेरायाव नालाय बाहेरायाव सानै थाङो जोंनियाव थालायबाय जों थांलाय जागोन दा मोनायाव नोंथांमोना जुदि सोलिनो रोङा जेरावबो खस्थ' मोनगोन आरो डिउटियाथ' सानथाम सानब्रै खनसे थांनांगो बेनिफ्राय बाहेरनियाथ' हराव सानफ्रामबो ओरै हर थाहैनांगौल' बा मालाबा मैदेर होना होनांगो नाथाय बिथांनियाथ' माबाफोर थैना दं नामा मायबा दं नामा बेखौल' नायनांगो लोगोफोर दाबो मोनफैयाखैनो आङो ओंखाम ओंख्रि संनोसै बिथांमोना फैबा जानोसै ओमफ्राय बिथांमोनाबो सासे सोरबा लोमजादोनो नै जोंनि सानै दावहाराव फैबाय आरो बाहेरायाव थाहैयो नालाय नै सासे हिर' नै सासे जाखांनाय बुंबाय आरो ओमफ्राय लोगोआ बाहेरायाव थांनो जादे डक्टरनाव ओमफ्राय सासे बाहेरायाव खामानि दङ फेन्सिंल' गायनो गामियावथ' नायनांगोन नै नावजों थांलायसै जों बन दाबा दोनफैदो नै नाव गाखोनोसै थांसै ओमफ्राय दसे समनि उनाव जोङो गामि मोनफैबाय आरो मन्दिर खाथियाव आङो सिगाङाव भिडिअ बोखानायाव नुगोन नोंथांमोना गामि खाथियावनो साइडआव फेन्सिं लगायनाय खामानि दं आरो बेवहायनो फैनानै दा इसोर थांसिगोन टाउनाव आं दसे बेवहायनो खामानि मावग्राफोरखौ नायनांगौ आरो ओमफ्राय फैनानै नुफैयो आं खामानि मावग्राफोरा गामिनि गासैबो मावगासिनो दं आरो नै इसोर जाबाय दारफोरखौ हरगासिनो जिखिनि बेंखनना दोननाय दारखौ बिसोर हरगासिनो बोग्राया बोगासिनो बैथिं साइडथिं बेनिफ्राय मैयानो मेचिनखौ होलांखादोंमोन आं भिडिअखौ होनानै होदों मैया जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय गासैबो मेचिनखौ होनानै गालांदों गासै 2 लाखसोनि जागोन आरो गासै बेसेना बे मेचिननि दामफ्रा गासै जाबनानै गुना सुना बेनिफ्रायनो जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सासे हरदो लगायनानै होनो हेल' गाइस आं दा पेन्टिं लगायनानै फैलायबाय आरो फ्राय 7:00 बाजिबाय हाग्रा गेजेरजों फैदो दहाय नावखौ इसोर सेंग्राफोर लाबोबाय आं एसे लेटआव फैबाय आरो खामानि जोबखासो नालाय खामानि थाबाथाय आरो रेस्ट मोनो नालाय फुङावनो ओंखारलांनांगोन गाबोन सानसे दङ ओमफ्राय जोब्बानो जोब्बाय आरो होमबाना सानाव मोनाबिलिनो थांबाय जाबाय आरो ओमफ्राय बायजोआव सानसे बिदिनो आरो ओमफ्राय भितरफोरनि टेनसन थाबानो जायो साननै सानथामजों खनसे थांबानो जाबाय आरो गावनि एरिया खाथियावबो फैदों नामा बाखि केम्पआव थाबानो जाबाय आरो गुलिफोरनि सेराव खोनाबानो जाबाय
गुलिनि खोमायाल' मोजाबानो जाबाय बेनो हाग्रा गेजेर खस्थ' थांलाय फैलायाव मानोना इदि बेनो आरो फाइनालि गाइस मोनफैबाय जोंनि केम्पआ एरियानो नैसा दैमा दं गोसोआव नाम जाबाय हमना जाबाथाय नै जोंनि केम्पआ मोनफैलायबाय आरो मैगं बारि जोंनि केम्प आं दा आरोबाव ओंखारगोन आरोबाव थांलायगोन बाहेराव डिउटि दं नालाय बाहेराव फुंनिफ्राय थांनांगोन केमेरा क्वालिटिया बारा मोजां जानाय नङा नै जोंनि मैगं बागानाव मैगं दङ जों फोनाय आरो सब केम्पआवनो थाया आरो गावबा गाव मा फैयो दङ बानलु दङ रिक्सा नै बानलु बेयो दं बिथिंजाय मैगं बागान बानायनानै लादों बारा थाङा आरो सननि नामाव बाहेराफ्रा बहुद थांगोन बेयो थाबाथाय 1500 मासा बे थाङो आरो जानायनि नामाव बाखि बेलेग थाङा बाखि गावबागाव सोरबा सङो मैगं फोना लानानै गावबागाव आरो दिननि भिडिअ एसेनोसै जासिगोन मानोना आङो आरोबाव ओंखारनानै आरोबाव दुइथांमोन बाहेरायाव ओंखाम जानानै